सनम रघुवंशीया गावनि फिसाय राजा रघुवंशीखौ फाव फान्दायनानै बुथारहोदोंमोन। DGPआ गासैबो सैथोखौ फोरमायदोंमोन। गाजीपुराव सनम रघुवंशीखौ लामा सेरनि गंसे दाबायाव मोननाय जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला मेघालयनि हाजोआव राजा रघुवंशीनि गोथै सह मोननायनि उनावबो बिथांनि बिसि सनम रघुवंशीनि जेबो गुमुर मोननाय जायाखैमोन। सानफ्रोमबो बे सोमोनांथाव जाथायनि मोनसे गोदान बिथिङा नुजाबोगासिनो दंमोन। आथिखालाव मध्य प्रदेशनि इन्दौरनिफ्राय शिलंसिम दावबायनाय बिसि फिसायनि जरानि गेजेराव बिसि सनम रघुवंशीखौ उत्तर प्रदेशनि गाजीपुराव मोननाय जादों। इन्दौरनि सनम रघुवंशी जाय 17 सान सिगां मेघालयनि शिलंआव हनीमुननि समाव गोमादोंमोन। जोबनायाव उत्तर प्रदेशनि गाजीपुरनि मोनसे लामा सेरनि दाबायाव सनम रघुवंशीखौ मोननाय जादों। दायो पुलिसआ बे केसनि गुमुरखौ मिथिनो थाखाय बिखौ सोंथि खालामगासिनो दं। सनम आरो बिथांनि फिसाय राजा रघुवंशी जाय इन्दौरनिफ्राय ट्रान्सपर्ट फालांगिरिमोन 11 मेआव जुलि जाखांनायनि उनाव हनीमुननि थाखाय शिलंआव थांदोंमोन। बे जरायाव 20 मेआव मेघालय सौफैदोंमोन आरो नखरजों बिथांमोननि जोबथा सोमोन्दोआ 23 मेआव जादोंमोन। बेनि उनाव बिसोर सानैनिबो फना बन्द जादोंमोन आरो बिसोरनि भारायाव लानाय एक्टिवा स्कुटिखौ सहारियामाव गारना दोननाय थासारियाव मोननाय जादोंमोन। 2 जुन खालि राजानि सेवग्लिनाय गोथै सहखौ वेसोडं फल्सनि खाथियाव मोनसे गोथौ हाखराव मोननाय जादोंमोन। जायनि उनाव पुलिसआ मोनसे बुथारनायनि केस रेजिस्टार खालामदोंमन। बबेखानि सनम रघुवंशीनि जेबो गुमुर मोननाय जायाखैमोन। जायनि जाहोनाव नखरा लांखारनायनि सन्देह खालामदोंमन। 9 जुनाव 17 साननि उनाव सनम रघुवंशीखौ गाजीपुरनि मोनसे दाबायाव नुनो मोननाय जादोंमोन। बेखौ फोरमायनाय जादों दि बिथांजोआ दाबानिफ्राय गावनि नखरनो फन हरदोंमोन आरो गावनि थावनिखौ फोरमायहरदोंमोन। नखरनि सुबुंफोरा गोख्रैनो जायगानि पुलिसनो खौरां हरो। जायनि उनाव गाजीपुर पुलिसआ सनमखौ हमनानै लायो। पुलिसआ आथिखालाव बिथांजोखौ सोंथि खालामगासिनो दं जाहाथे बेखौ बुजिनो हायोदि बियो शिलंनिफ्राय गाजीपुरसिम माबोरै सौहैखो आरो बे 17 साननि गेजेराव बिथांजोनाव मा जाथाय जादोंमोन। मोनसे गोजोनथाव रादाब। कक्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI कक्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI कक्राझारा गासै मोनबा भकेशनेल कोर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कोर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कोर्स 2 इयर्स कोर्स, स्टेनोग्राफी 1 इयर कोर्स, COPA कम्प्यूटर ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 इयर कोर्स, ब्यूटी एंड वेलनेस 1 इयर कोर्स, सिविंग टेक्नोलॉजी 1 इयर कोर्स। ब्यूटी एंड वेलनेस आरो सिविंग टेक्नोलॉजीआव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI कक्राझाराव हाईली क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेंट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशनल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI कक्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।